चिरां जिल्ला डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाग्रामा दालाङावहाय जोंनि बर'नि बिर दावहारु जोहोलावफोर आरो एनडिपिखौ गायसनग्रा मानगोनां रन्जन दैमारि लोगोसे गोबां एनडिपिनि जोहोलावफ्रा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां मोनाखै। दा बेनिखायनो जोंनि दावहारु जोहोलावफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां मोननांगौनि थाखाय रोजा रोजा बर' सुबुंफ्रा दिनै बोसोरख्रावनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिजोंनो लोगोसे जोंनि बर'नि समायना रमायना मोसानाय हाबाफारिखौबो जों नुनो हादों। फैयोब्ला जोङो बे मोसानायखौ जोङो बयबो दान्दिसे सम नायनानै लानि।